Mẹ? Tại vì gì? Này passport ini sih dengan. Wah, ini kita passport. Karena kan si zakat sebaik nih, man. Ini kasih, deh. Pulang tuh. Jadi wardi cina kadale. Hello logoफोर खुलुमबाय बयखौबो आंनि मायदांस्रि बर' इउटिउब चेनेलाव नै जोङो फिलाव खारनो फैदो आं मोदोम सेमनायनि थाखाय खारनो फैदो आरो ओमफ्राय नोंसोर मालाय आसाम पुलिसनि या मोदोम सेमनाय मानसिफोरा सफायजोबाखै नै लामाया आथिं ओमफ्राय नै बे फिल्ड याव दा गथ'फोर दोङो खेला गेलेनो दोङो याव खेला गेलेयो आरो नैबे फिल्ड जोंनि रायजोनि जोंनि गामिनि फिल्ड ओमफ्राय बाकी दंबावो आरो साब्रै दंबावो आरो इसोरो अनलाइन खालामनाया आसाम पुलिसनि ओमफ्राय इसोरनिया अक्ट'बरनि 19 ओमफ्राय सोरबाफोर सिनायोबा लोगो मोनलायगोन आरो जाय जायनिया दोङो इयाव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय जोंनि गामिनिया साब्रै ओमफ्राय जागाया मामोनलै बरमा बरबुरिनो बरमा बरबुरि बाक्सा बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअआ साननैनि जागोन आरो इयो ओमफ्राय सानसेनि नङा साननैनि जागोन ओमफ्राय एडिट खालामना होनाय जागोन आरो साननैनिखौ नै आसाम पुलिसफोरा नै हाजावगासिनो नैयाव माबा बाला रोगानो ओंखारदों आरो नैयाव सोरबा माबा लानो ओंखारदोंमोनलै माबा मा लानो ओंखारदोंमोन मा लानो ओंखारदोंमोन ट्राक्सबावलाय मा लानो ओंखारदोंमोन नैयाव आथिङाव खख्रा खख्रा जादों दामपारसेनि खिनाव दामपारसेयानो माबा जाखागोन दे हाबायानो नै फिला जोंनि नैबे जोंनि गामिनि रायजोनि फिल जावगासिनो नै सिख्लाफ्रा खाब्रै नोंसोरो अनलाइन खालामजोबदो आरो बिसोरो पुलिसनि आसाम पुलिसनि थुलाया बिरफुंजोब्बाय जोंनि दै बथला नै खारजोब्बाय आंनिया आयौसोलै गोथौआव ओइ खारग्राफोरखौ मिनिदों नै र' सोरखौमोनलाय ओइ थांबाय नोंसिं इसा बिदा बोलो गैला माला होननाय खारनायफोरा मालामोन दे बावदा माबाफोराव फिल्मफोराव दायनाराय दाला गोदोर लानांगौमोन होनबा ओमफ्राय नोंसोर खानिया मायाव पिट्टा नागिरनो थांदो नैथिं न'खरसे दङ आरो इसा बयलार फार्म दङ बयलार फिसियो इसा ओमफ्राय न'खरसेल'सो दे बाज्ल' ओमफ्राय नैथिं गथ'फोरा बल गेलेदो मा होनो पाउडार लांफिना लाबोयो नै ओमफ्राय खासेनि पाला जावनाया ओमफ्राय खासेया इनि पिट्टा लायनो थांनायदो साइकेलदो देलाय थांनो ओंखारदो मालाय जायाखै नै खासे दे थुला बुज्रायो नै खासे आरो दे होखा बा हादो हाथाय सफैबाय ओमफ्राय सुदो बार' इनिफ्राय नैयालागै बार' एक्सिलेन्ट न' बार' एक्सिलेन्ट आलामा बार' एक्सिलेन्ट मोन न' गर्लफोरनिया सारि बार' बेसेबां मोनलै 17 20 जाबाय होमबा नैबे थांबाय दङ सारि बार' बिखङाबो धुप होखायो नैबे सारि बार' दङ वा नोंनिखौनो गासैखौ मोनो मोननायनिबो 25 मोनलाय लांसिगोन दङ होमबा आंना 13 थांदो होमबा नङा एक्सिलेन्टआथ' 20 होमबा नोंथ' 25 मोनसिगोन
नों बाराना एबार अ जाय जाय ओइ थांनो ओंखारबाय खासेया नै खासे खासे एबार माबा गोसोआनो दोङो नै खासेया मालायनि थाङामोन जाबलायो नङाबा दोङोआनो आरो खेंगासो बोलायो आखोलाय फना फैनाय बायदि नै खासे नोंलाय एबार माथो फरायनांगौ आइथिङाबो बाप्पारे आइथिङा आइनि नोंनो खमान न' बार फैदो बार बार ओइ नै बार फैदो बार लोगोफोर गुसु दाख्लै हाबसोनाया आय नंमारगोन नामा दाख्लैबो फैदोंमोन अखा हासिगोन नामा नै औवाया जि बुरजा जायो बेसां बार फैदो बार नै आयो थान्दा थान्दा गिदा गुसु गिदो नै बारहुंखा गिदो नै बारहुंखाखौ गिदो नै बारहुंखा गिदो नै हमथादो खासेया गिदो फैनाय बिखौआ गाख्लाबाबामोन जाबायमोन आरो बेसां बेसां ओइया बेसां हादो नै सुदो जेथिं बारदैथिं नायखादोलै बेसां 12-20 उनथिनाबो इसिनि जायाखैमोन 12 दे फुलाव जुखायो सुग्राया नै पिता सुग्राया दिनै नै जि बार गुसु गुसु आराम नांलायदो ओंखारबाय खोमसि जाखाजोब्बाय नै इमान खैथा जाखोबा टाइम खैथा जाखोलै टाइम नायजालानखा 5:56 थां नै खोमसि जालायबाय थांनो ओंखारबाय जों गासिबो नुवाखैनोखा ना लोगोफोर इसोरो मालाय साख्रि लाजोबगोन आङो मोदोम सेमनायनिसो खारनो फैदो महर जालाय माबा जालाय जाबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर